हेल' गाइस, दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै जोंहा माबा खोथिया फोनो नागिरदों दुब्लियाव, बेयाव हासार लाना हैदों होनो बेखौनो लर खुरहैग्रोनफ्राव खोथिया फोनो। लर खुरखांना फोनोसै। लेट जागलायलांबाय, बेलेगा फोखांजोब्बायानो, जोंहासो लेट जालायलांबाय। दिनैसो फोगोन। अखादो ग्रोबसो जाबाय, डिस्टार्बसो जासिगोन नामा दा हराव अखा हाना होबा। ट्रेक्टर गिदिरदोसो एवहोदो ना, लरखौ खुरग्रोना हासार सारना दोनसै। दा लगे लगे फोजाखाया, हाया ग्लब ग्लब जाजोबना थायो, फोनो हाया लगे लगे। ओंखायनो दा बनायना दोनना दायो बेलासियाव आराम फोना होनोसै। मोनसिगोन दुब्लिखौबो बैले मोनबायानो होनजायो, ससेल'सै। Para la plática. लङाफोरखौलाय खुरखांजोब्बाय, नै लरफोरखौ खुरखांजोब्बाय गासिखौबो। केमेरामेनबो गैया जाबाय, स्टेन्डबो गैया जाबाय, गैया लानो मोनासै खुरनायखौ। दायो खोथिया फोफायखाबानो जाखाबाय। माहाय रानसै, अखायाबो सिरबाय थादो, हाया ग्लब ग्लब बारासो जाबाय थादो। फोनो हागोन ना हायाथाय नायनोसै दा। नै हिसाब फोगोन दिनैनो, जाहाथे एखे समान जासिगोन हिसाब फोनाया। अखा मोनसिगोन बिसाबो, बोरै जागोनथाय दा अखाया गोसा हाना होबा। खुरखांना हायफिनबाय, न'आव थांथ'नोसै। न'आव थांनानै दायो फोसिगोन बेलासियाव। हाया माइ रातसै, ट्रेक्टर गिदिरदो हालेवनाया माबायोना, ग्लब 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 जाजोबो, गुरै लोदो लोदा लोदो लोदा। माइ रानना थासै, अखायाबो गाराखैनो सिरिगासिनो। दा बेलासियाव माबानोसै, फोफायनोसै। मोनफैफिनलायबाय दुब्लियाव, खोथिया फोनो एबारावबा लाना फैबाय। बानना लाना फैबाय खोथियाखौ बस्थासे। देन्जार रोलोरखा, जेन तेनसो बानना होदो। एरिया जायफेराखै स्वर्न खोथिया, स्वर्न माइ। बे हमथारदों गेजेर गेजेरनि थालिर थोगोना जिंनिया बे लावनाय खिनिया आरो नै फोहांबायानो, आंबो फोनसै। नै जाबाय, लाखाबाय आंबो, नै फोनसै फोबानो जात्रा खालामसै। फादारखौ जात्रा खालामहोग्रोबाय। फोजोबखांबाय, जाबाय, फोजोबखांबायानो नै। थांसै दा, फोखांबाय नालाय आरो माथो खालामनो, अखायासो मा खालामोसै दायो। दा बिदिब्ला न' फारसे थांलायनोसै। अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो हायोब्ला कमेन्टबो खालामदो।
नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायसिगोन दा थांलायनोसै न' फारसे एसेनोसै गोजोन्थों दोनथ'बाय बाय